बावखुंग्रि बीटीसी बियाबाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो चेक रानदों। बिटिआर सरकारनि थामथि खोलोबनि आरोबाव बाखनायथाव खामानि फरायसा फरायसुलिफोरनो सोलोंथाइ बिथिङाव राङारि अनसुंथाइ हेफाजाब होबोनाय हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि मोन 40 बियाबाव 5,000 रांनि चेक राननानै होनायजों लोगोसे कक्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि बीटीसी बियाबनि सिङावबो सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। बावखुंग्रि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव औवाबारि गामिनि सावराय जथुम नब्लाङाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो कक्राझार सहरनि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, इउपिपिएल मेडिया सेलनि गाहाय नेहाथारि हान्थिगिरि नार्जारि, लोगोसे बावखुंग्रि बीटीसी बियाबनि टिसिएलसिसिनि चेयारमेन सन्जय नार्जारि, गुबुन गुबुन बिबाननि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बावखुंग्रि बीटीसी बियाबनि सिङाव थानाय 200निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। दिनैहाय जा खोब गोजोनथावना बाथ्रा जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंहा गियान सोरां बिथांखिनि जे मोनसे जा चेक राननाय हाबाफारि जोंनि 12 नं सिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ जों एसे सिगाङाव जों मावखांबाय आरो बे चेक राननाय हाबाफारिनि गेजेरजों जों दिनैहाय जोंनि समाजनि सिङाव 200 फरायसा फरायसुलिफोरनो जों दिनैहाय चेक राननो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आं आसा खालामो जे थांनाय समाव जोङो बेबादिनो खनसे खननै खनथाम नैबे जोंनि ब्रैथि खोलोब जोङो खनब्रै चेक राननो हाबाय आरो बे मोनसे चेक राननायाव खनसे चेक राननायाव जों 200 दिनै जोङो खनब्रै जों चेक राननो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव आरो बेबायदि चेक राननायनि हाबाफारिया जालांबाय थागोन। जोंहा गियान सोरां बिथांखिल' नङा जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड, सुरित फान्ड, जे रग निर्मल आरो जोंहा आलारि सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि गोबां बेबायदि चेक राननाय हाबाफारिया दिनै जाबोगासिनो दं आरो जालांबाय थागोन आरो जोङो आसा खालामो बे चेक राननायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे गावनि नांगौ मुवाफोरखौ जाहाथे सोरजिनानै लायो बेखिनिखौ जोङो फरायसाफोरखौ खावलायदों आरो जों मिजिं खालामो जोंनि बिटिआर सरकारनि बे जिखिनि अनथोब बे अनथोबनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा निसय एसेब्लाबो लाब जागोन होननानै आं मिजिं खालामो। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।